दासान्दि भारताव मिथिंगाया गिख्रंथाव महर लागासिनो दङ। केरेलानि वायनाड आरो हिमाचल प्रदेशआव जानाय मिथिंगायारि अलखदनि उनाव जम्मु आरो काश्मीराव मिथिंगाया गिख्रंथाव महर लादों। जम्मु आरो काश्मीरनि गान्देरबाल जिल्लानि सेरवान कंगन ओनसोलाव दिनै मोनसे गिख्रंथाव जोमै गावस्रादों। बे जोमै गावस्रानायाव लामा, दालां आरो आबाद फोथारफोरा गोबां खहा जादों। जोमै गावस्रानायनि जाहोनाव लामाफोरा दैजों बुंफबदों आरो गारिफोरा सिलिंखार जादों। बे जोमै गावस्रानायाव गोबां न'फोरा सिलिंखार जायो। बे गिख्रंथाव जोमै गावस्रानायाव सासेबो सुबुंफोरनि जिउ खहा जाथ'वाखै। गिख्रंथाव जोमै गावस्रानायनिफ्राय सुबुंफोरखौ रैखा होनाय हाबाफारिखौ बे समाव रैखाथि हान्जाया मावगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। Officials reported on Friday that intense rainfall in Himachal Pradesh had caused flash floods and landslides in the Kulu region, resulting in at least 6 deaths and 47 people missing. In Uttarakhand, rescue operations have been hindered by poor weather conditions. Despite this, rescue teams are still actively working to rescue stranded pilgrims along the Kedarnath route.
इसमें 53 लोग जो है वो मिसिंग हैं। 53 में 6 लोग हैं उनकी दुखद मृत्यु हुई है और उनकी बॉडी जो है वो रिकवर हो गई हैं। Climate experts suggest the rising frequency and severity of deadly cloudbursts may be exacerbated by climate change. और विकास कैंप हम यहीं तो ले लेते, यहाँ नहीं उतर ले लेते। ना विकास अगर आगे नहीं गया होता ना भाई।